बयनिसिमबो गोदान बोसोरनि बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मिरु सरकारनि मावथिफोरनि थाखाय फैगौ 15 खालाराव बैसागुनि बन्द फोसावबाय मिरुआ। बैसागुनि बन्दखौ लानानै मिरु सरकारनि मावथि आरो वेलफेयार कमिटिनि गेजेराव सावराय जथुम जादोंमोन। बे सावराय जथुमावनो बैसागुनि बन्द होनायनि थिरांथाखौ लाबाय। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बैसागुआव मिरु सरकारनि मावथिफोरनो बन्द होयिखौ लानानै गोबां सोंखारिलायनायजों लोगोसे हेंथा सोमावसारनायबो जादोंमोन। बिनिखायनो बे थिरांथाखौ लानाय जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। दानिया फैबावदो, सुशील चन्द्र बिथाङा हादरनि चिफ इलेक्शन कमिशनार महरै सायख'जाबाय। थांनाय समबाराव हादर बेंगिरि रामनाथ क'विंदआ सुशील चन्द्र बिथांखौ हादरनि 24थि चिफ इलेक्शन कमिशनार महरै थिसनबाय। मख'नो गोनांदि सुशील चन्द्रनो इलेक्शन कमिशनआ 13 एप्रिल अदेबानि मैयानि सानाव चिफ इलेक्शन कमिशनार महरै बिबान होदों। सुनील अरोड़ा बिथाङा भारत हादरनि 23थि चिफ इलेक्शन कमिशनारमोन। सुनील अरोड़ा बिथांखौ बावैसो सान सिगाङाव आजिरा होनाय जादोंमोन। बिनि उनावनो बिथांनि मासियाव इलेक्शन कमिशनआ सुशील चन्द्रखौ हादरनि 24थि इलेक्शन कमिशनार महरै थिसननाय जाबाय। दानिया फैबावदो, बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय नाग्रिजुलिनि रोंगौथि गोनां अदेबानि गोदानै जुलि जानाय ममता बारैनि गोथै सोलेरखौ बिजनीनि रेल लामानि सेराव मोननो हादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला ममता बारैया थांनाय 4 दाननि सिगाङावसो चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय बेटागावनि पंकज सरकार मुंनि सासे लाइमोनजों जुलि जादोंमोन। जुलिनि उननिफ्रायनो ममताखौ हाबानि जोथोबखौ लानानै गोबां नारसिनथाय होबाय थादोंमोन होनना मिन्थिनो मोन्दों। बेबायदिनो थांनाय मंगलबारखालि सोमोनांथावै बिजनी रेल लामा सेराव ममता बारैनि गोथै सोलेरखौ बोखांनो हादोंमोन। बे जाथायखौ लानानै फिसाय पंकज सरकारानो बिखौ बुथारनानै गारना दोनदों होनना नखरनि सोद्रोमाफोरा अजद होदों। गुबुन फारसेथिं मोन्थिनो मोननाय बायदिब्ला ममताया पंकजनि नैथि बिसिमोन। गिबि बिसिखौ नागारनानै नैथि खेबनि थाखाय ममताखौ जुलि लादोंमोन होनना मिन्थिनो मोन्दों। बे जाथायनि सायाव ममतानि नखरा बिजनी रेल बिफाननि पुलिसनो जाथायनि सायाव गांसे एजाहार होबाय। लोगोसेनो गासैखौबो सोलोजों बुथारनाय दायनिगिरि पंकज सरकारखौ थाबैनो हमनानै आयेननि गेजेरजों फासि होनांगौ होनना गोबां दोलो आफादफोरा दाबि खालामदों। आरोबाव फैबावदो, 14 आरो 15 खालार अदेबानि दिनैनि साननिफ्राय खुंफुंजानो गोनां बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआव थारैनो सुबुं माहारिया बैसागु बोथोरनि संक्रान्तियाव बावखुंग्रि हाजो गाखोनानै मा मुलाम्फा जायो बिनि बागै फोरमायथिना होदों इटाराम बर' बिथाङा। बावखुंग्रि हाजोनि फुजारि इटाराम बर' बिथाङा बुङो दि आजै आजौ समनिफ्रायनो बर'फोरा बावखुंग्रि हाजोआव संक्रान्तिनि सानाव हाजो गाखोनायजों गोजोननाय लायो आरो जायफोरा गोथार गोसो लानानै फोथायनानै बावखुंग्रि हाजोआव गाखोयोब्ला साननाय हनाय मिजिंफोरा जाफुंसारो होनना बिथाङा बुंथियो। मख'नो गोनांदि 27 बोसोर फुजारि खामानि मावनाय इटाराम बर'आ बुंबावो दि गोदोनि समाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा हाजो थिखिनियाव गाखोना गोजोननायल' लायोमोन। नाथाय आथिखालाव गोबाङानो फोथायो। क'क्राझार सहरनि 10 किल'मिटार जानथायाव थानाय बावखुंग्रि हाजोआ थारैनो मोनसे गोथार थावनि होननानै बिथाङा बुंथिबावो। आरोबाव फैबावदो, हादराव नैथि खोलोबनि कर'ना जिउसानि गाग्लोबनाया महाराष्ट्र रायजोआव बांसिनै गोसारनायखौ नुनो मोन्दों। बे समावनो महाराष्ट्रनि मुम्बाइ सोहोराव थानाय गंसे देहा फाहामसालियाव सा 7 कर'ना बेरामिफोरा अक्सिजेन आंखाल जानानै जिउ खोमानो गोनां जादों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। मोन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला जायगानि रायजो राजाफोरा कर'ना बेरामिफोरा बेफोरबायदियै जिउ खोमानांनायखौ लानानै देहा फाहामसालियाव डाक्टर नार्सफोरनि हेंथायै होस्रिखावदों। मख'नो गोनांदि देहा फाहामसालिनि सासे डाक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला बे देहा फाहामसालियाव खालि सिरियास बेरामिफोरखौल' थिसननाय जायो आरो बेवहाय जाय बेरामिफोरा जिउ खोमानांदोंमोन बिथांमोना बैसो जानाय आरो गुबुन बेमारजों साग्लोबना दंखायोमोन, जायनि जाउनाव अक्सिजेन खम जानानै बिथांमोना जिउ खोमानो गोनां जायो होनना बिथाङा फोरमायथियो। गुबुन फारसेथिं मोन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला आसामनिनो थागिबि बाक्सा जिल्लानि मुसलपुर फालागुरि गामिनि थागिबि सैतेन्द्र दासआ कर'ना जिउसाजों गाग्लोबजानानै जिउ खोमानो गोनां जायो।
बिफा सुरेन दास बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला कर'ना जिउसाजों गाग्लोबजानानै थैनाय चैतेन्द्र दासआ थांनाय फेब्रुवारि दानावसो महाराष्ट्रआव खामानि मावनो थांदोंमोन। बे समावनो कर'ना जिउसाजों गाग्लोबजानानै थैनो गोनां जाबाय होननानै महाराष्ट्रआव मोनसे गामिनिनो जयै खामानि मावहैफानाय मिन्टु दासआ नखरनि सुबुंफोरनिसिम फोरमायथि हरदों। आरोबाव फैबावदो, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय महामाया मन्दिराव मोनसे सिखाव खावनाय जाथाया जानानै थांदों। पुलिस बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला 7 सिखावखौ हमनो हानायजों लोगोसे मन्दिरफोरनिफ्राय खावजानाय 20 लाख रां बेसेननि सना रुपानि गहेनाफोरखौ बोखांनो हादों। दानिया फैबावदो, आसाम बिधानसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो दोलोनि सुबुंफोरखौ गावनि मोनसे थि दोलोआव थायालासिनो गुबुन दोलोनि मावनाय नीति आदर्शफोरखौ मोजां मोननानै गुबुन दोलोफोराव सोलाय सोल' जानायखौबो दासिमबो नुनो मोनगासिनो दङ। थिग बे समावनो मोनथिनो मोननाय बायदिब्ला सबाइझार आरो मानास सेरफां समस्तिनि BPFनि MCLA प्रभात आरो धनन्जय बिथांमोना BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों आखाइ हमलायहैबाय एबा गोरोबहैबाय होननानै खौरां मोननाय जादों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला BPF दोलोनि सानै MCLAआ MLA बिसायख'थिनि सिगांनो प्रमद बर' दैदेननाय UPPL हानजाजों जगाजग दंखासैमोन होनना मिथिनो मोनदों। दानिया फैबावदो, सासे भारतारि नोगोरारि आसामनि थागिबिखौ बांलादेशनि माखासे दुथां सुबुंफोरा खावनानै लांदों होनना खौरां मोननाय जादों। BSFनि जवानफोरा फोरमायनाय बायदिब्ला लांखारजानाय सुबुङा भारत-बांलादेश सिमना सेरनि हाग्रा ओनसोलाव बन खननो थांदोंमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथायखौ लानानै मोननै हादरनि गेजेराव सावरायलायनाय जाखांबाय। गामियारिफोरा अजद होनाय बायदिब्ला बांलादेशनि आपार बेनानि हालामाव लांखारदों सुबुंखौ। आरोबाव फैबावदो, बाक्सा जिल्लानि सुख्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव जिरायनो गोनां फरायसा आरो फरायसाफोरनि बिगोमाफोरखौ लानानै सांग्रांथि मेल खुंदों। बर' माहारिखौ सोलोंथाइ बिथिङाव जांख्रिखांनाय लाबोनानै फरायसाफोरखौ गुन गोनां फरायसा दिहुननायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ मावबोदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला 2006 मायथाइयाव सोलोंथाइ लानाय मिशन फोसावनानै 2009 मायथाइयाव गुन गोनां सोलोंथाइ मिशन फोसावनानै गुबुन गुबुन खामानि मावबोदों। बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै दाफुंनाय बड'फानि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिख्रुइबो गोसो होनो गोनां सोलोंथाइ बिथिंखौ जोबोर गोसो होनानै मावबोदों। दानिया फैबावदो, थाइलेण्डआव थानाय थाइ हारिनि सुबुंफोराबो संक्रान्ति एबा बोथोर गोदान बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै मोसानानै गोसो गोथारै बरायदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।